जिंदाबाद जितेन नार्जारी जिंदाबाद जिंदाबाद जितेन नार्जारी जिखिबय जितेन नार्जारी जिखिबय दा नैबे जोंनि जिखिनि 2025 सननि जिखिनि निर्बाचन बे निर्बाचनाव आङो जाहाथे भारतीय जनता पार्टी आंखौ दलीय भावे आंखौ मिन'रिटि पार्टी हिसाबै आंखौ थिखिदों बिनि थाखायनो आङो जिखिनि भारतीय जनता पार्टीनि पन्चायत आन्चलिक सदस्य हिसाबै आङो जाहाथे आङो जिखिनि बिजाथि मोनदों बे आन्चलिक सदस्य हिसाबै जाहाथे आङो बालिजान पन्चायतनि जिखिनि उन्नयन खामानि आं फिसा खामानिफोरखौ आं मावलांनो सानदों आरो लोगोसे जिखिनि कन्टेस्ट दङ आंहा बुंनांगौ बाथ्रा गैया बेहाय गणतन्त्रआव बयहाबो अधिकार दङ बेहाय बुंनांगौ गैया खिन्थु बिजेपिया बालिजान जिपिआव देरहानाया खाथां नोङो नोंनि जे कन्टेस्ट दङ बेखौ माबा मोनसे फेक्टर सानो नामा आं बेखौ खुनु साननांगौ गैया गणतन्त्रआव बयहाबो राइट दङ बेखौ आं बुंनांगौ जेबो गैया खिन्थु निश्चित दं जोंहा बालिजान जिपिआव आंहा भारतीय जनता पार्टीया निश्चित 100% देरहागोन आंहा फोथायनाय दं बे समाव रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन आं बे समाव रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे आंखौ जिखिनि बालिजान जिपिनि डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जाहाथे आंखौ फिसा खामानि रायजोनि जिखिनि अभाब बुजि दङ बेखौ सम्पुर्ण खालामनो थाखाय जाहाथे आंखौ रायजो आशीर्बाद खालामो आरो जाहाथे फैगौ 2 मे थारिखआव जाहाथे नोंथांमोना जाहाथे फैनानै 2 तारिखनियाव फैनानै जाहाथे आंखौ देरहासार खालामफैनो हायो आरो आंखौ रायजोनि खामानि मावनो थाखाय आंखौ सुबिदा खालामो देरहासार जायोबा रायजोफोरखौ माबायदि आसा होगोन माबायदि आङो हमना ला आङो रायजोफोरखौ सानदों जिखिनि आङो दिनै देग्लायनि जिखिनि पन्चायतनि इलेक्शननि सिस्टेमा आलादा गोदोना प्रेसिडेन्टआ डाइरेक्टमोन दा हमना ला आङो जिखिनि आन्चलिक सदस्य हिसाबै आं जिखिनि आं देरहानानै फैयोब्ला जाहाथे आं बे आन्चलिकनि जिखिनि खामानि दङ जिखिनि आसनि दं आं बेखौ मोजाङैनो बाहायगोन आरो आं फोथायनाय दं आं 100% रायजोजों उन्नयननि थाखाय आं खामानि मावलांगोन आरो बिनिनो अनगायैबो जाहाथे जोंनि जि सरकार दं बिथांमोनखौबो जोङो जिखिनि माबा आन्चलिक पन्चायतनि बे खामानि बे जोंनि बालिजान पन्चायतनि थाखाय सेटिसफाइ नङा बिनि अनगायैबो जों जाहाथे एमएलए एमपिनावबो जों रायज्लायनानै जोंनि बालिजान जिपिनि थाखाय जोङो उन्नयन खालामनो थाखाय आङो रायजोनि थाखाय आं खामानि मावलांगोन होननानै आसा खालामदों आरो गिबिसिन खामानिया नोंना मा जागोन देरहानानै नों हिसाबै आंनि साननाया गिबिसिन खामानियानो जाहैबाय लामा बेनि उनाव दलं बेनि उनावसो आङो जिखिनि आसनि दं आं बेफोरखौ आङो सानदों आरो सिगांफोराव खोनाबाय थादोंमोन अरुण'दयनि मुङाव माखासे थाखा लानाय रां लानाय बैफोरबायदिखौ नों मा बुंनो सानगोन आंनि बेलायाव बेनो रोखा आंनियाव माने बिदि आंनि थाखा फैसानि खुनु लेनदेन थानाय नङा जेरै गभर्नमेन्टआ होदों बेहाय माने थाखानि लेनदेन थानाय नङा आं बेखौ दिनै खोथा होदों आरो जिबायदि मावलाङो आं निश्चित रायजोनि डेभेलपनि थाखाय आं मोजाङैनो मावलांगोन होननानै आं आसा खालामदों नोंथांनि सिनायथिया आंनि सिनायथिया आंना बालिजान जिपि जोंनिया एरिया जोंना बालिजान जिपि गामिया 3 नं रंपुर बेखिनियानो आरो पस्ट अफिस गहपुर नाम जितेन नार्जारी 3 नं वार्डनि आरो बालिजान जिपिनिफ्राय आङो जोंनि बे आन्चलिक पन्चायतआव श्री जितेन नार्जारीखौनो काउन्सिलर महरै देरहाजानानै रायजोनि खामानि मावजानो लुबैदों रायजोनि जानानै नोंथाङा मा बुंनो सानगोन रायजोआ बेसेबांसो सापर्ट दं बायदि नोंथांनो हरदों आंनि मथेथ' जेरै आं हारसिं सिंगेल सापर्टथ' दंखायोसै आरो आंनि अनगायैबो बे बालिजान जिपिआव जिखिनि रायजोफोर दङ बे रायजोफोरनि मदखौ नुनानै आंबो गोसो गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना लोब सान हर खाथिनानै बिथांखौनो नांगौ होननानै बुंनायलाय आंबो ओंखारनानै बिथांमोननि ओंखारनायखौ नुनानै गोजोननाय मोनदों नोंथाङा बे बिजाथिनि सायाव बेसेबां फोथायनाय दं जे उनावहाय देरहाबा बेसेबां खामानिखौ मावगोन होननानै बेसेबां फोथायनाय जोंनि नुनायावथ' बे बिजाथियाथ' जोंनिल' नङा बेयो जोंनि गेजेरजों 10-12 बोसोर ओंखारफानाय बिदिनो माखासे खामानियाव एक्सपिरियेन्स दं हिसाबै जों फोथायनाय दं आरो बे बिजाथिया जोंनि गेजेराव एक्सपिरियेन्स होनायलाय जोंबो बेखौ फोथायनानै बेजोंनो खामानि मावफानो थाखाय आखायाव लादों गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय एचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय
FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इकोनॉमिक्स हिस्टरी आरो ससियोलॉजी आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पोर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरूम एयार कन्डिशन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसन्नो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।